खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङानो गरेस्वर महिरिपारा हालामनि दिग्लिपार गामिनि गासै सुबुंफ्रा देहा फाहामसालियाव थांनो गोनां जादों। नाथाय मानो? गुबै बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दिग्लिपार गामिनि गासै सुबुङा बाथौ फुजानि प्रसाद एबा बुट जानानै गामिनि सा 65निबो बांसिन सुबुंफ्रा खिनाय गोबानाय बायदि बेरामजों मोगा-मोगि जानांदों। थांनाय 15 मे खालारखालि गामिनिनो गंसे नखराव बाथौ बेरा हेबनायनि मुङाव मोनसे फुजा होदोंमोन आरो बे सानखालिनिनो गामिनि गासै सुबुंफ्रा बुट जानानै साफ्रोमबो सुबुंफोरानो खिनाय गोबानाय खर' सानाय बायदि बेरामजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो उत्तर बेतना साख्रि खोन्दोआ थांनानै गिबियाव जानाय बेरामफोरखौ फाहामथाय होयो। बेनि उनाव मैया रायजो नाङैनो खिनाय गोबानाय बायदि बेरामजों मोगा-मोगि जानांनाय गासैखौबो उत्तर बेतना सावस्रि खोन्दोआ लाबोनानै फाहामथाय होयो। उत्तर बेतना सावस्रि खोन्दोनि इनचार्ज डक्टर पिरपिला मोसाहारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गासै सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो होननानै फोरमायदों। बेनिनो सासेया गोब्राब जादों होननानै फोरमायबावो बिथाङा आरो बिथांखौ दायो गरेस्वर सावस्रि मिरुसिम दैथायहरनाय जाबाय होननानै बुङो। बे गोब्राब जाथायखौ नायबिजिरगासिनो दं। डक्टर नब कुमार चक्रवर्ती आरो डक्टर पिरपिला मोसाहारिया गोख्रोङै नायबिजिरगासिनो दं। बे जाथाया बुटआव पयजन मोनजाफानायनि जाउनावनो सोमजिदों होनना सन्देह खालामनाय जादों। थारैनो फैबाय थानाय समफोराव कच राजबंशीफोरा एसटिनि थामोनथाखौ मोनमारसिगोन नामा? आसाम एसेम्बलियाव जनजाति खालामनाय थामहिनबा एसटि खालामनायनि थाखाय खामानि मावनो थियारि होननानै बुंथिदों। बे समाव क'क्राझारनि बावखुंग्रि बियाबनि एमएलए रुपम चन्द्र रायआ, जेराव बिथाङा बुंदों, खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा बुङोदि जोंनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बै समावनो बुंनानै दोनखादों आरो एनअसि हरनानै दोनखादों दि आसाम एसेम्बलियाव जनजातिनि एसटिनि थाखाय खामानि मावनो आं थियारि। आंनि बुंनाया रोखा होननानै बिथाङा बुंथिदों। जेरैथिंबो बारहुंखानि गोहोमखौ बे समाव नुनो मोन्दों। क'क्राझारावबो बारहुंखानि गिख्रंथाव खैफोद, सोरगिदिं जेरावबो गोबां खहा खालामनांनायखौ नुनो मोन्दों। बारहुंखाजों पुलिस थानानि गोजौ टावारा बायदों, जेथिंबो बिफां-लाइफांफोरा बायफ्लेदों आरो मोब्लिबनि खुन्थियाफोराबो बायदों। एपिडिसिएल कन्ट्रल रुमखौ गोबां खहा खालामदों बारहुंखाया। थांनाय सानखालिनि बारहुंखायाव नाराबारि लामायाव मोब्लिबनि खुन्थिया आरो बिफांफोर गोग्लैनायनि जाहोनाव हान्था मेलाया जेंना सोमजिदों। बारहुंखाया सोरगिदिं मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोदोंमोन, जायनि जाहोनाव मोब्लिब सिबिथाया बन्द जादों। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरा गोमाना थानायनि जाथाया बयखौबो जिंगा सिखांनाय थासारि सोमजिहोदों। लाइमोन सिख्लाफोरा सुबुं लांखारग्राफोरनि आखायाव गोग्लैनायनि जाथायफोराबो गले-गले जाबोगासिनो दं। सम सम खौरां मोनोदि गासै हादोरसायाव सुबुं लांखारग्रा एबा लांखारग्राफ्राबो हमजानो गोनां जाबोदों। नाथाय बेबादि हमजासेयावबो बेबादि इनाय हाबा मावनायनिफ्राय दुथां सुबुंफ्रा गोजान जानानै थाङाखै। बेबादि समावनो जनायनि सानैबो बिनानाव गोमानायनि जाहोनाव नखराव जिंगा सिदों। जाथायनि बागै फोरमायनाय बायदिब्ला थांनाय शुक्रबारनि 7:30 रिंगासो समाव सानैबो बिब' बिनानावा स्कुलाव थांनो थाखाय गंसे स्कुटिखौ लानानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि उनाव सानैबो बिब' बिनानावा गोमानानै दंमोन। उनाव जेब्ला नखरनि सुबुंफ्रा फरायसालियाव फन खालामनानै सोंथि खालामहरो, अब्ला बिसोर सानैबो बिब' बिनानावा फरायसालियाव थाङाखै होननानै खोथा होयो फोरोंगिरिया। बेराफारसे सानै फिसाजोनि जेबो गुमुर मोनाखैब्लाबो फिसाजो सानैया फरायसालियाव थाङाखै होननानै मिथिनायनि उनाव बिफाया अरुणाचलनि जनालनि रुक्सिं मार्केटनि गंसे गलानि मोखाङाव स्कुटिखौ गारनानै दोननाय नुनो मोनो आरो बिफाया सन्देह खालामदों दि बेयो किडनेप खालामनायनि जाथाय जानो हागौ। आरो बे समावनो नखरनि सुबुंफोरा बे जाथायनि सायाव जायगानि पुलिस थानायाव रिपर्ट होदों। नाथाय दासिम सानै सिख्लाखौ नागिरना हमनो हायाखै होनना मिथि मोन्दों। मैया बेलासियाव तामिलनाडुनि चेन्नाइनि मदुरै जिल्लानि अड्डियापट्टी जंक्शननि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानानै थाङो, जेराव मदुरैनि आन्ना नगरनि गंसे नखरनि 5 सोद्रोमानि जिउ खहा जायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला 76 बोसोर बैसोनि प्रकाश, 90 बोसोर बैसोनि बसन्ता, 62 बोसोर बैसोनि वेंकटेश, 58 बोसोर बैसोनि आशा आरो चुलकना 72 बोसोर बैसोनि। अड्डियापट्टी जंक्शननि साखाथियाव थानाय दालांआव गारिया
गेजेर बाहागोआव सौग्रावनायनि जाहोनाव बे एखे नखरनि गासैबो सुबुङानो जायगायावनो जिउ गोमायो। बिथांमोना तिरुचि जिल्लानि समयपुरम मरि अम्मन मन्दिराव आरज गाबखांनायनि उनाव मादुराइ फारसे गिदिंबोफिनगासिनो दंमोन जेब्ला बे जाथाया जादोंमोन। गेजेर सानजायाव सोलिबाय थानाय दावहाया गासै बुहुमावनो गोहोम खोख्लैनो हमदों, बेखौ बयबो नुदों। गुबुन हादोरफोरखौ नागारनानै भारतआवबो बावैसो पेट्रल आरो डिजेलनि बेसेनफोरा बांदों। बेनि अनगायै गाहाय मन्थ्रिया फैबाय थानाय बोसोरनि थाखाय सना बायनो नाङा, न'निफ्राय खामानि मावनांगौ आरो गारिनि थावनि बाहायनायखौबो जेसेबां हायो एसेबां खमायनो खावलायदोंमोन। बेनिफ्राय बेखौ बुजिनो हायोदि आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहा आरो हरमुज स्ट्रेटखौ बन्द खालामनाया माबादि गोहोम खोख्लैदों आरो फैबाय थानाय समफोराव बेबादि खालामलांबाय थायोब्ला मा जागोन। बे समावनो UAE नि गंसे निउक्लियार पावार प्लान्टआव ड्रन गाग्लोबनायनि जाथाय जादों। रबिबारखालि ड्रन गाग्लोबनायनि जाहोनाव UAE नि बाराका निउक्लियार पावार प्लान्टनि बायजोआरि मोब्लिबारि जेनेरेल बाहागोआव अर खामदोंमोन। बे बेलायाव UAE सोरखारनि सासे मावख'गिरिया बुंदोंदि खाफाल मोजांदि बे गाग्लोबनाया निउक्लियार पावार प्लान्टनि इसिङारि रैखाथि बेंखननि बायजोआव जादोंमोन आरो ड्रन गाग्लोबनायाव जेबो गिदिर खहा जायासै। बे समावनो अर खोमोरग्रा हान्जा आरो रैखाथि हान्जानि सोद्रोमाफोरा अरखौ खोमोरनो हायो। बेनि अनगायैबो बे गाग्लोबनायाव रावबो जोखोम जायाखै। बेजों लोगोसे बे जाथायखौ सोर खालामदों बेनि बागै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होनना बिथाङा बुङो। चिरांनि बिजनीआव गारिनि जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय CISF जवान राहुल पाटगिरि आरो बिनि बिसि अनामिका राय पाटगिरिनि गोथै देहाखौ बुमकिबारानि गावनि न'आव जोबथा बिदाय होबाय। थांनाय बावैसो सिगाङाव मोनसे लामा जाब्रबथायाव जिउ खोमानाय फिसाय आरो बिसिनि गोथै देहाखौ सनिबारखालि दुखुनि आबहावानि गेजेरजों जोबथा बिदाय होयो। शुक्रबारनि बेलासियाव चिरां जिल्लानि बिजनी पुलिस थानानि सिङाव बिजनी कक्लं लामायाव उत्तर सिलबारियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव CISF नि जवान राहुल पाटगिरि आरो बिथांनि बिसि अनामिका राय पाटगिरिया जिउ गोमादोंमोन। बे जाब्रबथायाव बिथांमोननि 8 बोसोर बैसोनि सासेल' फिसाजो कस्तुरी पाटगिरिया गोब्राबै जोखोम जायो। शुक्रबारनि बेलासियाव जायगानि मन्दिराव बोसोरारि फुजाखौ फोजोबखांनायनि उनाव AS26F0525 नम्बरनि स्कुटियाव फैनानै थामहिनबा स्कुटिजों न' फारसे फैबाय थानाय समावनो बिजनी दिगनिफ्राय गोख्रैथिजों फैनाय AS26F229 रेजिस्ट्रेसन गोनां गंसे सुइफ्ट गारिया उनथिंनिफ्राय सौग्राव फैदोंमोन। जाब्रबथायाव अनामिका पाटगिरि राया जायगायावनो जिउ गोमादोंमोन। फारसेथिं बिथांनि फिसाय राहुल पाटगिरि आरो फिसाजो कस्तुरी पाटगिरिखौ गोब्राब हालोदाव बङाइगावनि गावारि आसाम देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। नाथाय दसे समनि उनाव राहुल पाटगिरिया जिउ गोमायो। फारसेथिं बिमा बिफाखौ खोमानानै मावरिया फिसाजो कस्तुरी राया दासिमबो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जेरै बुंनाय जेरैबादि खोथा होखानाय बेबादिनो आरोबाव मावबाय खामानिखौ। फिन आरोबाव हादोरसायाव बुलडोजार। बे खेबाव कामरुप जिल्ला खुंथायनि एबेक्शन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आमिनगावनि नमोली दैबबारि ओनसोलाव कामरुप जिल्लाया एबेक्शन खालामदों। अखा बोथोरनि समावबो खुंथायनिफ्राय खालामबाय एबेक्शन। गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनाय आरो बे समाव आलाय सिलाय जानायखौ नुनो मोनदों। बेराफारसेथिं जागिर'डआव सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि मुङाव जनजाति थामहिनबा ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनो बिथांखि लानो नागिरनायनि गोख्रों बेरेखा खुद्रिसारनायखौ बे समाव नुनो मोनदों, जेराव ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनो हुमखि होनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। जागिर'डआव सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि मुङाव सिन्धी सरनि जनजाति सुबुंफोरखौ होखारनो बिथांखि लानो नागिरनायनि गोख्रों बेरेखा आरो जायगानि MLA पीयूष हाजरिकानि हेंथायै खुद्रिसारनाय फोरमायदों। जनजाति तिवा हारिनि रायजोफोरा पीयूष हाजरिकानि हेंथायै गोख्रों बेरेखा। गेजेर आसामनि ट्राइबेल आफाद गौथुमफोराबो दुलाराय तिवा फरायसा आफादनि दैदेननायाव गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। BTCनि सानै EMनो फिन आरोबाव गोदान बिफाननि बिबान होदों। BTC सोरखारनि EM बेगम आख्तारा आहमेदनो गोदानै आरोबाव मोनथाम बिफानफोरनि बिबान होनाय जाबाय, जेराव सिगांनि PHEनि अनगायैबो बिथांनो लेबार वेलफेयार, लटारि, INRP बिफानफोरनि बिबान होनाय जादों। बेराफारसेथिं महेश्वर बसुमतारीनो कालचारेल एफेयार्स, सिनेमा, थियेटार, TRI, इकनमि
and Statistics, Weight and Measures, Handloom and Textile बिफान। रायजोआव गोबां समफोरावनो लांखारनो नाजानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव लांखारनो नाजानाय समावनो सानै उन्दै हिनजावसाफोरखौ लांखारग्राफोरनिफ्राय बोखांनो हादों। लोगोसे लांखारनो नाजाग्रा साथाम लाइमोनफोरखौ हमनो हादों। आसाम पुलिसा निउ बङाइगाव रेलवे स्टेशननिफ्राय सानै हिनजावसाखौ गुबुन रायजोआव लांखारनो नाजानाय समाव फेलें जादों। खौरां मोननाय बायदिब्ला कार्बि आंलंनि डिपुनि सानै हिनजावसाफोरा सासेया थाखो 9आव फरायफुबाय थानाय आरो गुबुन सासेया 12 थाखोआव फरायफुबाय थानाय होनना मिथिनो मोन्दों। सानै हिनजावसाया ससियेल मिडियानि गेजेरजों साथाम बायजोनि सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। अजद होनाय बायदिब्ला दायनिगिरिफ्रा गावखौनो इउटुबार होननानै बुंथिना उन्दै गथ'साफोरखौ दिल्लीसिम लांनो नाजानायनि सिगां लोगो खालामदोंमोन आरो गोबां समसिम बिथांमोना जगाजग खालामदोंमोन। बोखांनो हानाय हिनजावसाफोरजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय डिपुआव लाबोफिननाय जायो। बे जाथाया फिन खेबसेबाव ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरनि गाज्रि बाहायनाय आरो अनलाइन आरो ट्रेफिकिंनि बांबोनाय खैफोदनि सायाव जिंगा सिखांहोदों। आसामाव एससि आरो एसटि लाइमोनफोरनि थाखाय दानारि स्टाइपेन्डजों बेसेन नाङै रोंगौथि फोरोंथाय होनायनि फोसावदों। मख'जाथावदि लाइमोनफोरनि गेजेराव साख्रिनि खाबुफोरखौ बांहोनो थांखि लानानै गुबुन गुबुन बेसेन नाङै रोंगौथि जौगाथाय फोरोंथाय हाबाफारिनि थाखाय एससि एसटि बिजाथिफोरा एप्लाइ एबा आर'ज गाबहरनो हागोन। फोरोंथाय हाबाफारिफोरखौ निलाइटनि गेजेरजों खुंनाय जागोन आरो बेयाव कम्पिउटार सफ्टवेयर, हार्डवेयर मेनेजमेन्ट, अफिस अट'मेसन, साइबार सिकिउरिटि, बिजनेस एकाउन्टिं आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि फराफारिफोरखौ लाफानाय जागोन। एससि एसटि हारिनि बिजाथिफोर जायफोरा जौसिन आरो गेजेर 10 एबा 12 थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो जायनि बैसोआ 18 निफ्राय 30 बोसोर बैसोनि गेजेराव दं, बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। सायख'जानाय बिजाथिफोरनो फोरोंथाय समाव 1000 रांनि दानारि स्टाइपेन्डजों लोगोसे बेसेन नाङै बिजाब आरो स्टेशनारि बान्थाबो होनाय जागोन। आर'ज गाबहरनायनि जोबथा खालारा 31 मे 2026 आरो फोरोंथाया 1 जुलाइ 2026 निफ्राय जागायगोन। गोसो गुदुं बिजाथिफ्रा nhs.gov.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन आर'ज गाबहरनो हागोन एबा नेशनेल केरियार सार्भिस सेन्टाराव थांनो हागोन होनना बे समाव फोरमायदों आरो एप्लाइ खालामनो थाखाय गोसो गुदुं बिजाथिफ्रा थाबैनो वेबसाइटआव थांनानै खौरां लाहैनो हागोन। साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि गायसनथाय सान आरो बोसोरारि जथुम्मा खुंदों। गुवाहाटीनि बाथौफुरि आहमगावआव थानाय मिरु दुलाराय बाथौ थानसालियाव फुंनि समाव धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया। बिरहोखांनायनि उनाव गोथै सि बावो दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि मोनाराम बर'आ। बाथौ थानसालियाव आर'ज गाबनाय हाबाफारियाव बोसोन बिबुंथिगिरि महरै बाहागो लाना रायजो सभानि एमपि प्रमद बर'नि जानानै बारग' एमएलए जलेन दैमारिया बुङो, बाथौ धोरोमखौ गोसारहोनोब्ला जों साफ्रोमबो गावनि न', मावख', नयंनि टेबुलाव बाथौनि सिम्बला थानांगौ होनना फोरमायो। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया दैदेननाय आरो गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया सामलायनाय गेवलां मेलखौ मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बिटिसिनि इएम लोमस्राव दैमारिया गेवलां मेलखौ बेखेवनायनि सिगां सभाराम बसुमतारिया सुजुनाय धोरोम आरो बेनि ओंथि, दुलाराय बाथौ गौथुमनि मोखां लाइसि बाथौ खौरां, बानजाय आफादनि आसार बा मुंनि बिसुम्बिखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि दिनैनि हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर अनिल बर', दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि, दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि बसन्त सोरगियारि, बाथौफुरि बर' गोजौसिन फरायसालिनि गोरायुं किशोर कुमार बर'जों लोगोसेयैनो गोबां दैदेनगिरि बाथौ सिबियारि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन।
बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।